हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय एन हाउस ब्लग सनाफोर आंनि जेनेबा उन्दैसिनफोरनो अननाय जासिहरबाय, गिदिरफोरनो खुलुमनाय जासिहरबाय सनाफोर। आंखौ सापर्ट होग्राफोर अननानै भिडिअखौ जोबजासे नायना होदोलाय। मा होनो सनाफोर, दिनै फिसाजोनि खानाय हास'हैनानै माने खानायनि कमेन्ट नुनानै गोसोखांनानै बुंनाय जाबाय आरो। ओमफ्राय र' आं सिगांनि खानाय गोलावनि माखासे पिकचारफोरखौ होगोन आरो सनाफोर। मा होनो दिनै खानाय हास'हैदों नालाय, खानायनि कमेन्टआथ' दाख्लैनो फैदों। ओमफ्राय गोसोखांदेरबाय आरो खानायनि बारै रायलायनायावनो बेखौ गोसोखांलांनाय जाबाय। सिगांनि माबाखौ नायनो हागोन, आं होफागोन आरो। हेल' वेलकाम बेक टु माय एन हाउस ब्लग सनाफोर। मा होनो बिराद सान्दुं गोसाना, ओमफ्राय आं फिसाजोखौ पार्लाराव माने खानाय सिनहोहैदोंमोन आरो। ओमफ्राय सफैबाय, ओरैबायदि सान्दुं गोसा। ओमफ्राय थेवबाबो लानानै थांबाय आङो, माबानानै खर' लोबफैफिननांगौ नालाय लानानै फैबाय। आं सिनहोखांनानै फैबाय आरो। ओमफ्राय मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों आरोना सनाफोर। आंनि माबायाव कमेन्ट फैदों आरो, सासे बिदासो जागोन नामा आङो। कमेन्टखौबो बाहायनो होगोन आं माबायाव आरो, भिडिअ'आव होगोन आरो। माबाया होनदों आरो, गासिबो आनान गसाया गासिखौबो हरजोबदों, पारफेक्टखौनो हरदों, खिन्थु खानायखौ हराखै होनदों। खानायखौ हरदोंमोन आदा, खानायखौ हरदोंमोन। ओमफ्राय सिगां समावथ' आंनि खानायखौ बुंनाङा, जानजिसेखामोन, ओरैबायदि ज्राव। आरो गुबुनफोरनि बायदि बोलायनांनाय बिदिबो नङामोन आरो, ओरैबायदि स्र' मोजां। हासिबनि बै माबाया थुरि हासिबफोर बायदि स्र' स्र' बिराद मोजांमोन आरो आंनि खानाया। खुनु बोनांगौनिबो जेबो गोनांथि गैया, ओरैबायदि मोजां स्र' स्र'। जानजिसे, आं सिख्लानिफ्रायनो बिराद खानाय अनखायो। ओमफ्राय खानायाथ' आंना गोलावखामोन आवगायाव। गोलाव माने नैबे 2 इयार्सनि सिगांबो आंनि खानाया गोलावानोमोन। ओमफ्राय गथ' गथाय खाङोबा खानाया हारसिंनो गलाङो आरो। ओमफ्राय दैबो सोलायनाय जादों नालाय, आइरन ओंखारसोगारो जोंना दैया। ओमफ्राय दा दैनि थाखायनो खानाया गलांजोब्बाय आरो आंना। दैनि थाखायबो, आरो फारसेथिं बे गथ' गथाय स्कुलाव दोनलांनायाव खानायखौथ' आङो हगारनानै लानो माबा गैया नालाय, अयभास गैया नालाय, आङो खाथबनानैनो बिदिनो खाथबनानै लाबाय थायो आरो। ओमफ्राय दाना खानाया दुंगाबाय, गलांजोब्बाय आरो। ओमफ्राय फिसायाथ' सानै जाहैबायना, सानै गथ' सामलायनांगौआथ' एसेल' गोरलै नङा। सासेखौ सिकुङाव लानानै सासेखौ स्कुलाव दोनलांबाय थानाय। फुङाव खानाय खाथबनायानो माने बेनो सानसे थायोमोन आरो। फुङाव दुगैखां लोबखां बिदिनो फिसा गोरलै थाबाथ' माबाखानांगौ नालाय, मा होनो, फुङावनो सिखारनानै एसे जि जोमबो सुनाय जायोना, बेयावनो दुगैखा लोबखा बिदिनो गथ'खौ स्कुलाव सरि लोगोफोर, फिसाखौ बानानै स्कुलाव दोनलाङोमोन आरो आं। ओमफ्राय बे खानाया बे खाथबनानैनो सानसे बेलासि नङाबानो बे खानाया गैला आरो। ओमफ्राय नैबे जरायाव खाथ'बोमोन नालाय आं, खानाया साफा दुंगानानै गजोब्बाय। ओरै सिगांनाबो गजोब्बाय, नै गोबा जाथारबाय आरो। आंबो बिराद दुखु मोनो खानाय गनायखौ आरो। ओमफ्राय दाना मोनसे एक्सिडेन्ट जादों आरो, माबाया खानाय सिनजाहैनाया। खानायनि जखाखौ खिन्थाखादोंमोन आङो, होमबा दुर्गा फुजा टाइमलाय। दुर्गा फुजा टाइमावनो खानायखौ सिनजाहैब्र'बाय आंहाबो। दाना दुर्गा फुजा टाइमावथ' जाय पार्लारनि मालिक बेथ' सिनना हरजोबनो हायाना। दाना सिख्लाफोर लाफादेरदोंमोन आरो बेयो। सिननो रोंदोंना रोङामोन जाखो, खानायखौ जखा होखाबाय, बै गस्ला ब्लाउसनि हाख'नायसिम समान हास'दो होनबाय आरो, एसेल' स्टेप सिनदो होनबाय। दाना होबाय ओरै खाथबजायै, बुथुमबाबो मोनला खानायखौनो, जिगाबनो ओंखारबाय आङो। आयै खानाया जामब्रि हाबथारबाय दा। ओमफ्राय बोसोरनै जायाखै, बोसोरसेनि एसे बारबाय आरो। दासो एसे लावफिनहांदों। ओरैबायदि हाब्रुंनानै हरदों, मा जायाथाय माने गथ'आ रोंजोबामोन खोमा आरो। ओमफ्राय मेकआप खालामगौ दाना खानायखौसो होबाय बुम्बुर जुम्बुर। ओरै बुथुमबाबो मोनखायाखै, खानायखौ गाबनो ओंखारलायखादों आङो। ओमफ्राय दा खानाया एसे ओंखारफिनबाय आरो जों फिसा फिसौ
माबानाय नालाय दा खांथाबाय नालाय फिसा फिसौ खांफुनाय समावथ' एथ' गबोआखैमोन ओमफ्राय नै दासो गयै गयैनो खानायनि अबस्था गैला आरो खानायफोरखौ आं दाबो केयार लाया आरो दस्राफोरनि बायदि आं खानायखौ दाबो केयार लाया ओरैनो बुथुम बुथाम खाथ'बो थांनांगौबा थाङो फैनांगौबा फैयो आरो एथ' खानायखौ केयार लाया आङो सनाफोर गुबुनफोरबायदि ओरै लाबोहां ओरै लाबोहां ओरै बिलिरहां बेबायदि खालामनाय आंनाव अयभास गैया आरो आंना एकदम माबासो जाबा जुबासो सनाफोर मा होनो देलायनायाबो आंना ओरैनो बोनथुम बोनथाम बिदिनो खानायफोरखौ खाथ'बलाबायनानैसो जेरावबो थांखायो आं थांनायालाय बे सिन्दुर फोथायानो जाबाय ओमफ्राय पाउदार खुनु मेकआप सेकआपथ' फुननो उदायखाया लिपस्टिक थाथारगोन आरो आंनाव ओमफ्राय पन्स पाउदार थागोन क्रिम थागोन बेनोसै आरो आंनि देलायनाया ओमफ्राय र' मोनसे भिडिअ आरो सासे आगैयाबो कमेन्टआव होनदों आरो बिदि जायाफ्रामा मोसास्लायस्लाय भिडिअ लाबोस्लायस्लाय मैगं फायखारि जानो हाया मानो हाया होनना बुंदों आरो बै सासे उन्दै मानसि जागोन आरो उन्दै मानसिफोर माने फारसेल' सानग्राफोर जागोन आरो माने मैगं फायखारिफोर जानो हाया नामा बिदि भिडिअ खालामस्लायस्लाय मोसास्लायस्लाय होनहरदों आरो ना ओमफ्राय बिसोरथ' जोंनि बारै जेबो गोथौयै साननो हानाय नंखाया जोंनि फिसाफोर बायदियानो जागोन गोरलै गोरलाम उन्दैफोरसो जागोन बेफोरबायदि कमेन्ट हरग्राया रिल बानायग्रा माने ओरैबायदि बेखारावसो नुहुरनानै दं आरो माने रिल बानायग्रा भिडिअ बानायग्रा बेखार बेफोरबायदि खिन्थु पार्सनेल लाइफखौ जायसो सोलियो बेसो मिन्थियो आरोना आं बेफोरखौ जेबो देखायाव नाङाखै आं बेफोरखौ जेबो माबायाखै आरो ओरैनो भिडिअआव नोंसोरजों सावरायदों सनाफोर नोंसोरनो खोन्थानाय जादों आरो आं जेबो फाजाया जाय गोथौयै साननो हाग्रा बियो एसे माबाफोरखौ खायसे साननोबो हास्लाबा आरोना बेफोरखौ आं जेबो मोनबाय थाया ओरैनो इन्टारेस्ट हिसाबैसो रायलायदों आरो सनाफोर खिन्थु खानायखौलाय आं बिराद सिरियासलि बिराद दुखु मोनो आरो आं खानाया गजोबलांथारबायना आंथ' खानायखौ बिराद मोजां मोनो सनाफोर खानाय खान्दाखौ आङो हाबा जागोदानाव खिन्थु खानायखौ माबाखौनो लामारदोंमोनबो खानायखौ आङो होमबा बे समाव एगजाम हायार सेकेन्डारिनि एगजाम हाबा जाखांनानैसो हैदों नालाय बे टाइमाव मा जायामोनथाय खानायखौ खिन्थु गुसुं हास'जाखादों आरो बेनि माबाबो दङ पिकचारबो दं आरो बेखौ होथ'बाय थाला बेबो नैसिमल' हास'जानाय आरो आङो दिनैसिमाव खेबनैल' खानायखौ गुसुं हास'जाफेरदों ओमफ्राय खानायाथ' आंना दसेनो लावखायोमोन खानायाथ' बुरजाखा गोलावबो सब समाय सिख्लानिफ्रायनो खाथ'बाय थानाय दसे नोंसोरजों सावरायबाय सनाफोर दे बिराद गरम ना थानोनो हाया ओरैबायदि नै दासो बार फैहांदों जायब्रुं जायथुं जाजोबलायथारबाय आरो आं गथ'नाबो खानाया ओरैबायदि रोजा जोंना एकदम आंनि फानब्रैसो जागोन ओरै हमस'नो हाया गथ'आ खर'आनो गिलिर भारि हास'ग्राफ्रानो गिजोबो 250 लायोमोननो 350 लाखिबाय खानाय रोजा होननानै जोंहानिखौ आरो हमस'नोनो हाया खानायानो ओरै जि मथा ओमफ्राय गरमाव गथ'आ बिराद खस्थ' मोनो एसे मा खालामखो गोबा खालामना हरदो होनबाय गेजेर गेजेरखौ हाख्ल'जोबनानै हरबायलै खिन्थु नुनाय नंला आरो बेफोरजों खोबनाय जाफिनसै नालाय नुनाय नंला आरो खानाया दा हालखायानो जाबाय बिराद खस्थ' मोनो गथ'आ